दिनै जों मोननै बिषय लानानै डिसिनो मोनसे गोसोखां बिलाइ होदों। मोनसे जाबाय दाखालि 28 तारिखखालि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया स्पेशलि उदालगुरि जिल्लानि डिसिनो मोनसे अर्डार हरदोंमोन आरो बे अर्डाराव आथिखालाव सोलिबाय थानाय जितु कर'ना भाइरास बेनि एगेन्स्टै रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय बे भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार आरो आशा कर्मी सिआरपि थारमाने सेल्फ हेल्प ग्रुपनि जायफोर सिआरपि बेनिफ्राय अंगनवाड़ी कर्मी बिथांमोनखौ नोडल अफिसार हिसाबै बाहायनांगौ होननानै जितु डिरेक्सन हरदोंमोन। बेखौ बिथा खालामनानै मैया उदालगुरि बिडिअ'आबो बेबायदि मोनसे सार्कुलार होदोंमोन जे दायित्वखौनो होना हरदोंमोन बिडिअ'आ जे भिसिडिसिनि चेयारमेनफोरनो गासैनोबो जे नोंथांमोनखौ बिदि नोडल अफिसार हिसाबै बाहायनाय जाबाय नोंथांमोना फिल्डआव खामानि मावदों होननानै। खिन्थु जों मिथिगौ बर्तमान इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दं। फारसेथिं कर'ना भाइरासनि मोनसे गिथावथाव महराबो सफैदों। बेनि थाखाय गामिफ्राव इमारजेन्सि खामानि मावनांगौ बेबो सैथो। खिन्थु हेबुलि जों सोरबा पलिटिकेल पार्टिनि मानसिफोरखौ बे इलेक्सन कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थानायाव खामानि मावनो चान्स होनो हाया। जिहेतु भिसिडिसिनि चेयारमेनफ्रा गासैबो मेम्बार चेयारमेनफ्रा गासैबो बिपिएफनि मानसि। बेनिफ्राय जिखिनि आशा कर्मी अंगनवाड़ी कर्मी बा सिआरपि थायो बिथांमोनाबो सब रुलिं पार्टिनि खोथा मथे सोलियो, बिथांमोननि खोथा मथे खामानि मावो। बेनिखाय बेयो प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफिसनिफ्राय फैनाय जि अर्डार बे डाइरेक्टलि बायासनेस पलिटिकेल मटिभेटेड आरो डाउटफुल आरो बेनिखायनो जों बे अर्डारनि बिरुद्धे बेनिफ्राय मैया उदालगुरि बिडिअ'निफ्राय होनाय जितु सार्कुलार बेयो इलेक्सन कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामनाय जादों। बेनिखायनो नोंथाङा एक्सन लानांगौ होननानै जिहेतु रिटार्निं अफिसार इलेक्सननि नियन्त्रण खालामग्रा डिसिआ बेनिखायनो बिथांनि फारसे जों बेखौ गोसोखां बिलाइ हैदों आरो जों बेखौनो खावलायदों जे इलेक्सन खाथि नङामोनब्ला भिसिडिसि चेयारमेन मेम्बारफोरखौ दायित्व होनाय जा बुंनांगौ जेबो गैयामोन। खिन्थु जोंहा इलेक्सन खाथि आरो बिथांमोनहा इलेक्सन गेलेग्रा पार्टि आरो बेनिखायनो बिथांमोनखौ बे खामानि बाहायनाया उचित जायाखै होननानै। बेनिफ्राय जोंनि बे माबायाव बिथांमोननो जे बेनि सोमोन्दै गोजौआव जनाय हरबाय दा मा एक्सनलाय गोजौ लागोन। खिन्थु आं डाइरेक्ट बिथांमोननि जिहेतु बिथांमोना गभर्नमेन्ट अफिसारा आंनि गोजौ लेभेलनि बे प्रिन्सिपाल सेक्रेटारि जिहेतु आंनि गोजौ लेभेलनि अफिसार बिथांनि माबानिसो आं डाइरेक्ट एक्सनथ' लानो हाया। खिन्थु थेवबो गोजौआव जनाय हरबाय मा डिसिसन फैयो बे अफिसार लेभेलनिफ्राय फैसिगोन, गोजौ लेभेलनिफ्राय फैसिगोन बेदिनो बिथाङा मादों। बेनिफ्राय बेजों लोगोसे आरो मोनसे इनफरमेसनखौ होबावनाय जादों बिथांनो जे बिपिएफनि गोबां कर्मिफ्रा गामि गामि थांना बहाबा कम्बल राननाय बेनिफ्राय हाग्रामानिफ्राय माइरं होगोन होननानै गामि एरियाफ्राव हाबनानै बा टाउन कमिटि आन्दारावबो किसुमान एरिया थांनानै रेसन कार्डनि नाम्बार साम्बार कालेक्सन खालामनाय बायदि खामानि मावगासिनो बेखौ नोंथाङा एक्सन लानांगौ होनना बुंदों। बिथांमोननो जे इनफरमेसन उइथ प्रुफ नोंथांमोना इनफरमेसन आं लोगो लोगो एक्सन लागोन होनना बुंदों। इतिमধ্যे मोननैसो केस बिथाङा बुंबायबो बेखै खलिंद्वार आरो भेरगाव समस्थियाव जानाय बे घटनाफोरखौ ओमफ्राय बेखिनिखौ आं एक्सन लासिगोन लाबाय ओमफ्राय इतिमধ্যे एक्सन लानायानो जाबाय आरो बेबायदि मोनसे केस जुदि स्पेसिफिक केस नोंथांमोना जुदि उइथ प्रुफ उइथ इभिडेन्स होयोबा आं लोगो लोगो एक्सन लागोन। नेसनेल केलामिटि मोनसे नेसनेल क्राइसिस फैदों दिनै देशआव सारा बिश्वआवनो फैदों कभिड-19 आरो कर'ना भाइरासखौ लानानै दिनै लकडाउन सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसेयैनो बिटिसिआव ब्रैथि खेबनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बेवहाय नेसनेल क्राइसिस हिसाबै दिनै लकडाउना बिराद गोबाव जाबाय, दिनै सानब्रै ना सानबा जाबाय आरो बेवहाय भारत सरकारा माने माइरं दालि आरो थाव राननायनि बाथ्रा बेखौ जोङो जोंनि इउपिपिएल दोलोनि फारसेनिफ्राय जोङो बरायदों। भारत सरकारनि जि डिसिसन बेखौ जों बरायदों आरो साबायखरबो बावदों भारत सरकारनो। नाथाय बिटिसि ओनसोलाव दुखुनांथाव भाबै मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन खालामनानै बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मोसाहारि बिथाङा जिखौ अर्डार इसु खालामनानै भिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफोरनो माइरं राननायनि जि गोहो होदों नडेल अफिसार हिसाबै लानानै बियो सोंखारिथावना आरो बेखौ जोङो जोंनि दोलोनिफ्राय गोख्रों रावजों जों सोंखारिदों आरो बेखौ कुनु पध्य जों जानो होनो हानाय नङा
आरो बेवहाय मोनसे कियस सृष्टि खालामगोन आरो जिहेतु मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय मडेल कड अफ कन्डाक्टनि भायलेसन जुदि जायोब्ला बिनि सायाव जोंहा इलेक्सन कमिशनार दङ बिथांमोना निश्चय बेबस्था लानांगोन राहा लानांगोन आरो जाहाथे खुनु रोखोमै पाब्लिकाव मोनसे केअस सृष्टि जाया बेखौ जोङो लुबैदों मानोना दिनै VCDCनि चेयारमेनफोरा माइरं रानगोन पाब्लिकनि लिस्ट माने कालेक्सन खालामथिंगोन बेखौ लानानै बाखि अपोजिसननि मानसिफ्राबो बा पाब्लिकनि गेजेराव मेसिभ भाबै मोनसे रिएक्सन दिनै जों नुगासिनो दङ बहुत कमप्लेन फैदों दा बेखौनो लानानै जों दिनै डिसिनियाव डिमान्ड होदों जाहाथे बे जि डिसिसन बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो प्रपार चेनेलनि गेजेरजों गभर्नमेन्ट जि एजेन्सिसफोर दङ बिनि गेजेरजों खालामनो थाखाय जोङो माने खावलायदों आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जे बे जि VCDCनो बिसोरो पावारखौ होनो नागिरदों काउन्सिला बिथांमोननि जि टार्ममोन काउन्सिला अलरेडि बायबाय आरो इलेक्सना जानो थांगासिनो दङ बे समाव बेवहाय खुनु रोखोमनि VCDCनि पावारनि बाथ्रा गैया VCDCआ अलरेडि डिजल्भ जाबाय काउन्सिला डिजल्भ जाबाय माने VCDCआबो डिजल्भ जाबाय आरो डिजल्भ जाखांनाय बे VCDC बियो अलरेडि BPFनिफ्रायसो माने नमिनेटेड खालामजानाय आरो दा बेखौनो बेवहाय जुदि बिथांमोना गोहो होनो नागिरोब्ला बेखौ सोर गनायनो हानो बिथांमोना जिहेतु BPFनिसो वार्कारफोर गतिके बिथांमोना बे इलेक्सनाव नैबे माइरं राननायनि सोलोजोंनो BPFनि जानानैनो फिल्डआव खामानि मावगोन बियो मडेल कड अफ कन्डाक्ट भायलेसन जागोन दा बेनिखायनो बेयाव जाहाथे आरो मोनसे आनटुवार्ड माने इन्सिडेन्ट बा सिटुएसन जानो हाया बिनि थाखायनो जोङो दिनै DC डेपुटि कमिशनार उदालगुरि बिथांनो मोनसे गोसोखां बिलाइ होदों डिमान्ड होदों आरो बे डिमान्डखौ लानानै बिथाङा जोंनो बुंदों माने अलरेडि बेखौ उइथड्र खालामबाय होननानै आरो जों नायगोन फिल्डआव दासिमबो पाब्लिकनि गेजेराव हाबनानै VCDCनि बा BPFनि माखासे कर्मिफ्रा खामानि मावगासिनो दोङो होननानै जों मिथिदों दा बेवहाय गभर्नमेन्टआ बा DCनि फारसेनिफ्राय जोंनो जेरैबायदि एसुरेन्सखौ होदों बे रोखोमनि बिथाङा खामानि मावो ना मावा जों मोनसे फोथायनाय लाखिदों बिथाङा खामानि मावगोन नाथाय फिल्डआव जुदि बे रोखोमनि खामानि मावनाया सोलिबाय थायोब्ला जोंबो बिनि थाखाय गभर्नमेन्टखौ आरो गोजौ थाखोआव नारसिननो थाखाय बाध्य जागोन बेयो मोनसे क्राइसिसनि सम आरो बे समाव जों जायफोर लकडाउनाव एफेक्टेड जादों दा बिथांमोननि फारसे जोंनि सिम्पाथिखौ जोंबो देखायदों जोंहाबो बेबायदि गाबखांनाया दङ एज ए होल नेसनावनो बे मोनसे क्राइसिसा फैदों दा जोंहा सिम्पाथि दङ हिसाबै भारत सरकारनिफ्राय थाबैनो माइरं दालि आरो थाव राननायनि बेबस्थाखौ खालामनांगौ जोंबो बेखौ खावलायदों खिन्थु बियो थ्र' प्रपार चेनेल जानांगौ आरो जोंनि खोथाया बेसो